दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुम्मानि जोबथा सान एबा जोबथा हाबाफारि आरो दिनैनि बे 57थि बोसोरसालि जुथुम्मायाव हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लादों आरो बाहागो लानायजों बर' हारिनि जौगानाय, बर' हारिनि सोलोंथाइ, बर' हारिनि राव हारिमु मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै बे समाव बाथ्रा बुंनानै गालांनो हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेजों लोगोसे ओनसोलनि जौगानाय, बिटिआरनि जौगानाय, लोगोसे बिटिआरनि सोलोंथाइ, बिटिआरनि गेलेनाय बायदि बायदि बिथिङाव बुंनायजों लोगोसे बे समाव बिटिआरनि जा एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुम्मानि गेवलां मेलाव बर' हारिनि गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै बे समाव गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों हादरनि गोख्रों सासे नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आरो बिथाङा बाथौ धोरोमनि सायाव एबा बाथौ धोरोमनि जाबायदि बाथौ गियान लेखाखौ नायनानै बे समाव हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा गोबां मानि बाख्नायदों जा बाथौ धोरोमनि नेमखान्थि, बाथौ धोरोमनि जाबायदि आसार खान्थि जेरै हा, दै, बार, अख्रां बे मोनबाखौ लानानै जोंनि बाथौ धोरोमा जाबायदि फुजियो, सिबियो एबा फालियो बेखौ लानानै बाख्नायदों हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फोरमायदों बाथौ धोरोमनि गोथार लेखाखौ नायनानै एबा बाथौ धोरोमनि जा बाथौ गियान लेखाखौ नायनानै बाथौ धोरोमखौ खुलुमदों, गनायदों आरो बाख्नायदों नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि बर' हारिनि जा गुबै धोरोम एबा बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै बे समाव हादरनि सासे गोख्रों नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाख्नायदों हा, दै, बार, अख्रां और बेखौ सिबिनायखौ लानानै माबोरैहाय बाख्नायदों जों बिथांनिफ्राय जों आबुं एबा हादरनि सासे गोख्रों नखर मन्त्रिनि खुगायाव माबोरैहाय बाथौ धोरोमनि बाथ्राया ओंखारदों जों बेखौ आबुङै बिथांनिफ्राय जों मिथिना लानि। भाइयों बहनों, मैं आज यहाँ आया हूं तब एक प्रसंग भूल नहीं सकता। आपने मुझे बहुत समय पहले बाथौ बोराई की पूजा करने के लिए बुलाया था, आपके पवित्र वृक्ष की पूजा करने के लिए बुलाया था। यहां से जाते वक्त मैंने कहा कि भाई मुझे कुछ साहित्य दीजिए बाथौ धर्म का, और जब मैंने पढ़ा तब मुझे मालूम पड़ा कि बाथौ धर्म में कितनी ऊंचाई है। बाथौ शब्द में बा और थो दो धातु है और इसका मतलब है पंच तत्वों के निर्माता का गहरा रहस्य। बा का मतलब होता है पांच और थो का होता है गहरा। अब ये पंच तत्व अग्नि, आकाश, वायु, पृथ्वी और जल है, और यही पंच तत्व आज आपका महान धर्म की मूल नींव है। सीजो पौधे के 5 पर्ण, इसकी 5 शाखाएं, यही पंच तत्व का प्रतीक है। संगा राशि, मेहता हाजी और बारिंग थाम, ये तीनों देवताओं का भी जब मैंने वर्णन पढ़ा तब ब्रह्मा, विष्णु और महेश के वर्णन से हूबहू मिलता हुआ वर्णन मुझे मिला। और मैं इसके बाद कई सारे स्टडी करने वाले विद्यार्थियों को आपके द्वारा दी गई पुस्तकों को पहुंचाकर बाथौ धर्म को हमारे पूरे देश के अंदर एक संदेश के रूप में पहुंचाने का मैं प्रयास करता हूं।